हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एचएस स्टुडिअ इउटुब चेनेलाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों दिनै मानास नेसनेल पार्कनि मिथिंगायारि नुथायफोरखौ फारसेनिफ्राय नायलां लोगोफोर स्किप खालामनो नाङा जोबोद समायना दिनैनि भिडिअ मानासनि बिखायाव बायदि समायना रमायना महरखौ नोंथांमोना नायलां
Lawain lúc này này. Là đi. Chị lấy thu. Saya telepon. Siapa lagi sila wala na dito.